लोगोफोरनि बेनो जाहैबाय ISPL नि ट्रफि आरो ट्रफिफोर आरो बे गासैबो ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय मैन अफ द मैचनि जागोन आरो गल्डेन बुट हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल Bodo ब्लॉग आच्छा लोगोफोर दिनै आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय सावथा बरायसि हरजोबलायबाय आरोखि ओमफ्रायहाय माने दिनैहाय आं माखासे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिबाय जाखागोन ओमफ्रायहाय माने 6 शिड्यूल दाखालि ISPL फार्स्ट सिजोना जानानै थांबाय ओमफ्रायहाय दिनैहाय फाइनाल बुब्लिसिम सफैबाय आरो फाइनाल जोबथा फाइनाल मेचसिम ओमफ्राय दिनै जों बेखौनो नायनो नागिरदों आरो आं थांनो नागिरदों बेयो जादों क'क्राझार साइ स्टेडियामाव लोगोफोर ओमफ्रायहाय आं दा बाव मा देखायनो हायो मा देखायनो हाया नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे नायलां गासिखौबो नुलांजोबगोन ओमफ्रायहाय माने लोगोफोर बे साइ स्टेडियामाव दा मा खालामदों मारै बेखौ नोंथांमोननो गासिखौबो शेयार खालामनो नाजागोन आरो आं लोगोफोर माने लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायोबा निस्सय गासिखौबो नुलांजोबगोन मानो होनोब्ला आं गासिखौबो मोजां भिडिअ बानायनानै देखायनो नाजागोन आं गासिखौबो मा दं मा गैया बेखौ आं देखायजोबनो नाजागोन आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नैबे ब्लगनि गेजेरजों ओमफ्रायहाय लोगोफोर गिबियावनो खावलायखानाय जाबाय Bodo ब्लगखौ जाय चेनेलखौ बे चेनेलखौ नोंथांमोना नायदोंबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बयबो शेयार खालामनानै होदो थारमाने आंनि चेनेलाबो एसे दावगानो हायो खोमा नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजों ओमफ्राय लोगोफोर जों दा थांनोसै आरो मा बुंनो लोगोफोर बे भिडिअआथ' बिराद गोलाव जागोन बिनिखायनो आं भिडिअखौ एसे आलदा हगारनाय जागोन आरो थारमाने बै हारिमु कालचारेलफोरखौबो माखासे खिनिखौ आलदा हगारनाय जागोन लोगोफोर ओमफ्रायहाय मा होनो बै फुटबल मेचखौबो आलदा हगारनाय जानो हागौ मारै जायो बेखौथ' उनावसो मिथिगोन लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना नैबे दानि ब्लग भिडिअखौ जोबजासे नायोब्ला निस्सय गासिखौबो मिथिलांजोबगोन अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं डाइरेक्ट साइ स्टेडियामखौ दिन्थिहैसै नोंथांमोननि सिगाङाव अब्ला लेट्स गो फाइनालि लोगोफोर हाबग्रा गेट मोनफैबाय नै बेजोंनो हाबो नै बड'लेण्डनि प्लेयार ओरै माजों होनदोंमोनलाय ओरै थांसैना आखिनान नामा खावलायाव माने लोगोफोरनिफ्राय जों दा नैबेखौ आखिजानो नागिरदों आरो एसे सिम्बल खावलायफ्राव आखिनानै थांसै जों माबेजों सापर्ट खालामो बेखौ आखिनानै थांसै आरो माने एसे आखिजानो नागिरदों आरो मोजां सापर्ट होनांगौ मोनथामनोसै आदा मोनथामजों फुननो आखाइनि खर'नि ओमफ्राय फुननाय Sudah ya dah? Mari mana pun lagi nak orang.
दो करके पट्टी में छोड़ते जाओ, दो करके पट्टी में। Nang gambar mun nang ba la đó là tu sâu lên mà la sâu luôn nang lai gì sâu một là mà đây dia khi mà gì đây đi tập thầm mà đó giờ khá là bro dia sih mà thưa माने लोगोफोर दायो सिङाव हाबफैबाय आरो बिराद मानसि जाखाबाय टाइमानो जेबो जायाखै बुंफैजोबखाबाय आरो दानो माने लोगोफोर आखि जाना फैबाय आरो नै जोंनि सापर्ट टिमजोंहाय फाग्ला बायदि मानसि जाबाय नै थैनो बायदि जायगायानो गैला आरो फुल जाजोब्बाय जिरायमोनासै जोङो जायगा नागिरबाय दंफांनि फैनानै नै फुल जाजोब्बाय आरो जायगाफ्रा गासिबो साफा साफा सिख्लाफोरजोबबाय नायनो हागोन स्टेडियामानो अल राउन्ड नुजोब्बाय आरो बिराद मानसि दंबावोमोन जिरायनो मोनै बिराद बाखि थाबाय आरो जिरायनो मोनैफ्रा जोंबोथ' जिरायनो मोनासै ओरै जाबाय फाग्ला फाग्ला दसथासोसिम बोसोरनांगौबा जागोन थाखाय नायनो हागोन नै ओरै माय गड मानसिया जायगायाव लिरनो थाखाय ग्रेन्ड फाइनाल फार्स्ट ISPL Kokrajhar. 7 equivalents. May I request all the distinguished guests, invited guests, and audience to stand for condolence. Start. BTR-ni Principal Secretary Sir Honorable Goyary, tekedako Shraddhanjali Yapan Puribokan Honor Jonaisu. BTR-ni EM Saprangkobo Bodofa Opindranath Brahmani Musukayaw Biwarbo. लोगोफोरनि बेनो जाहैबाय ISPL-नि ट्रफि आरो ट्रफिफोर आरो बे गासैबो ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय मेन अफ दा मेट्सनि जागोन आरो गल्डेन बुट Biswajit Basumatary, Kamdan Brahma. Council who has made it to the finals of ISPL 2022. Dularai Boro Faraisa Afatni Manganang Basangiri Khungur Goyary bitanga जोंनि गेजेराव दंफैयो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गरि खावलायहरदों आमार माजत उपस्थित निखिल बर' छात्र सन्थान एडभाइजार Khungur Goyary তেখেতক এখন आर'नाइৰে आदरनि জনাবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো ISPL long live. Kalyan Cuple welcome. All India Football Federation long live. All India Football Federation long live. All India Football Federation long live. Assam Football Association long live. Assam Football Association long live. Kalyan Cuple welcome. Long live, long live. Assam Football Association long live. Long live, long live. Assam Football Association long live. Long live, long live. Kalyan Cuple welcome. Welcome, welcome. Kalyan Cuple welcome. Welcome, welcome. Kalyan Cuple welcome. Priyambodo welcome. Narzary welcome. बयखौबो गावबागाव जायगा लाहैनो थाखाय गुरै खावलायदों
अफिसियेलफोरनि अनगा जाय बिथांमोना फुटबल ग्राउन्डनि साखाथि फाखाथि गसंनानै दङ अन्नानै बयखौबो स्टेडियाम फारसे बा गावबा गाव मासिखौ नाजावहैनो थाखाय गुरैयै खावलायदों जाय बिथांमोना सिङाव हाबसननानै दङ अन्नानै जायगाखौ खालि खालामनानै होदो Aluhi senagi porulai nami sesu amar mazun posti medam parul parali bono ekon harenere aduri jona bagono nojonisu